आजादी का अमृत महोत्सवजों सोमोन्दो लाखिनानै हादरनि दाब दाब जायगायाव बायदि हाबाफारि बेबादिनो बाक्सानि बारांगाबारि देहा फाहामसालिनि गेलेग्रा फोथाराव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि बाक्सानि बारांगाबारि देहा फाहामसालिनि गेलेग्रा फोथाराव आजादी का अमृत महोत्सवजों लोब्बा लाखिनानै बिजनि 54 नं बेटेलियन एसएसबीआ बेसेन नाङाजासे मोनसे सावस्रि आनजाद नायनाय बादा खुंदों। मख'नो गोनांदि बे सावस्रि आनजाद नायनाय बादायाव खालि मानसिनि थाखायल' नङा जिब जुनारफोरनि फाहामथायनि थाखायबो सुबिदा होनाय जादों। खुंजानाय बे बादायावनो बेसेन नाङाजासे बेराम नायनायजों लोगोसे बेसेन नाङाजासे मुलिबो राननानै हरनाय जादों। सबको ऐसे आपको पता है सभी को हमारा देश का 75th इंडिपेंडेंस डे बना रहा है इस साल का, तो इसका तथा हम 54 वाहिनी बिजनी शस्त्र सीमा बल के तरफ से मानस व्यवहार में भेबारी गांव में MCA VCA प्रोग्राम कर रहा है। इसमें सारी गांववासियों के लिए मुफ्त में सभी मेडिसिन और गाय के लिए भी मेडिसिन मिल रहा है। तो सभी इंडिपेंडेंट गाँववासी इस पर पार्टिसिपेट करना है। सभी का बच्चों के लिए वो देशभक्ति के बारे में पता होना चाहिए, स्कूल में है और घर में भी। और हमारा तरफ से भी रैलीज वगैरह कर रहे हैं गांव वालों के लिए, जितना मोटिवेट कर सकते हैं उतना करवा रहा है। मेडिसिन मतलब काफ़ी डिपेंड्स अपॉन देर, मतलब उनका बीमारी की वजह से हम पहले चेक कर रहे हैं, जो बीमारी है उनको मिल रहा है और बैंस का भी MCA प्रोग्राम और मेडिसिन का नाम भी बताना है। स्वाधीनता दिवसर লগত সংগতি ৰাখি আজি 54 BN SSBৰ উদ্যোগত মানাহৰ কাষৰ বাৰেংগাবাৰীত এটা মেডিকেল কেম্প আজি ৰিলিজ কৰিছে ইয়াত। আৰু মেডিকেল কেম্পটোত জীৱ জন্তুকে ধৰি মানুহৰ বিভিন্ন ধৰণৰ চিকিৎসাৰ ক্ষেত্ৰত ডক্টৰে চিকিৎসা কৰিছে আৰু ঔষধ পাতিৰ ব্যৱস্থা কৰিছে। বিনামূলীয়াকৈ সকলো ধৰণৰ ঔষধৰ ব্যৱস্থা কৰিছে। স্থানীয় ৰাইজৰ সুবিধাৰ কাৰণে এই মেডিকেল কেম্পটো ইয়াত বহোৱা বুলি আমাক জানিবলৈ দিছে। মই উজান বাজবাৰীৰ পৰা আহিছোঁ। এই ইয়াতে গৰু ছাগলীৰ বেমাৰৰ কাৰণে আমাক ঔষধ দিয়া হৈছে, ঔষধ ল'লোঁ। আৰু মোৰ ল'ৰাটোৰ অসুখ হৈ আছিল, সেইকাৰণে ইয়াতে ঔষধ ল'লোঁ। এনেকুৱা অনুষ্ঠান বহুত ভাল হৈছে। আমাৰ গৰু ছাগলীৰ কাৰণে বহুত ইয়াতে ওচৰত ভেটেনাৰী নাইয়ে, এখন যিও আছে তাতে ডক্টৰ নাই। ইয়াতে बहुत মানুহে লৈছে, গৰু ছাগলী লৈছে, মানুহ লৈছে। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइंट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना SSC, बैंक PO, बैंक क्लार्क, बैंक SO, UPSC, FSC, डिफेंस, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल्स अफ आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पॉइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-2263133 9101 536360 700-2263133 9101536360